फैगासिनो दं बिटिसि बिसायख'थि गुनं बनरगाव बियाबनि रायजो राजाफ्रा सोरबायदि बिजाथिखौ हास्थायो पाब्लिक हक बा आंबो सासे पाब्लिक हिसाबै जोंनि माखासे पाब्लिकफोरजों थानाय पाब्लिकनि रिलेसन पाब्लिकनि गांनाय उखैनाय पाब्लिकनि सुख दुखुआव थानाय माखासे सोमोन्दो थानाय पाब्लिकफोरजों थानाय हिसाबै पाब्लिकफोरनिफ्राय जोङो आं नुदों आरोखि पाब्लिकफोरनि सापर्टखौ बे जोंनि बर्तमान दानि बिजेपिनि जोंनि बनरगाव ओनसोलनि बिजेपिनि जाय सासे बिजाथि हिसाबै बिथाङा बिदों बिजेपिनिफ्राय जोंना राजिब कुमार ब्रह्मआ बिथांखौ रायजो राजाफ्रा हास्थायदों। सोर बिजाथिया जेंना जेंसि सुखु दुखु खौरां लानो रायजो राजाफोरनि खाथियाव थाङो তেওঁ ইলেকশ্যনৰ জিকা হাৰা বেলেগ কথা তেওঁ নিজে কুঁৱা খান্দিছে কল বনাই দিছে আৰু মানুহৰ কাৰণে পানীৰ ব্যৱস্থা কৰি দিছে আৰু দুখ সুখত তেওঁ নিজে গৈছে আৰু কিছুমান বিয়া বাৰু নিজেই কৰাই দিছে তেওঁ গৰীবৰ ঘৰত এই কাৰণে মই ইয়াত এবাৰ মোৰ বোধেৰে আৰু বেলেগ সমষ্টি কিয় নাজানো মোৰ সমষ্টিত বনৰগাঁও যিটো ৯ নং বনৰগাঁও সমষ্টি আছে তাৰ ৰাজীৱ ছাৰে খাটাং জিকিব এইটো মই মানে ধাৰণা কাৰণ জনসাধাৰণ তেওঁক ভাল পায়। बनरगाव बियाबनि सांग्रां नोगोरारि आरो सानसुमैफोरा फैगौ बिसायख'थियाव सोरखौ हास्थायो खाथाङै बुङो जे राजिब कुमार ब्रह्मआ देरहागोन मानोना बियो दा बिजेपिनिनो MCLA आरो बिथांनि बेबहार पार्टिया मोजां पाब्लिकफोरखौ अनो बे पाब्लिकजों मोजां रिलेसन दङ हिसाबै जों बयबो बुंखायो जेखि पार्टियावनो थाया मानो राजिब कुमार ब्रह्मआ मानसि हिसाबै जों राजिब कुमार ब्रह्मखौ अनो मोजां मोनो राजिब कुमार ब्रह्मनो जों भट होगोन जों देरहाहोगोन। फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दासान्दि बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबफोरजों लोगोसे 9 नं बनरगाव बियाबावबो देरहासार जानांगौनि थाखाय UPPL, BPF आरो BJP दोलोआ थाद'नाय गैयै खामानि मावबाय थादों। बिसायख'थि सौफैनाय लोगो लोगो भट मोननो थाखाय थांदों रायजो राजाफोरनि खाथियाव। बे समाव 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि माखासे सानसुमैफोरा बनरगाव बियाब हिसाबै सोर सासे बिजाथिनि देरहानायखौ हास्थायो आबुङै खोनासंनि। जोङो जोंनि बनरगाव एबा जोंनि बिटिसि ओनसोलाव जोङो बिटिसिखौ बिराद मोजां रोखोमनि गेरेमसा बड'लेण्ड जाजानो जों लुबैदों बयबो पाब्लिकफ्रा दा बेखौ बे डेभेलपमेन्ट जानांगौबा जाहाथे जोंनि जि सरकार खुंथाय बे सरकार खुंथाया मोजां रोखोमनि गोसो लानानै मोनसे गोग्गो थांखि लानानै जोंनि बड'लेण्डनि जौगानाय डेभेलपमेन्ट जानायखौ गोसो गोथारै मावनो हानाय बेबायदि सरकारखौ जानोखौ रायजो राजाफ्रा लुबैदों आरो जोंनि बयनिबो रायजो राजानि साननाय हनाया गोदोनिफ्रायनो जोङो बयबो जोंनि बड'लेण्ड आन्दलन जाजेननिफ्राय जोंहा मोनसे थांखि दङमोन रायजो राजाफ्रा जे जोंनि बड'लेण्डखौ जोङो गेरेमसा रायजो बानायनाय आरो बे गेरेमसा रायजोआव जोङो बयबो जों बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफोरबो दंफायो बिसोरजोंबो ज' ज' जोङो गोदो जेरै जाबोदों थिग बेबादिनो जोङो दाबो जानो बिनि थाखायनो जोंनि बड'लेण्डखौ मोजां जौगानाय रोखोमनि जानाय जोंनि बड'लेण्डखौ जाजानो बयबो रायजो राजाफ्रा लुबैदों आरोखि। दा नोंथांमोना नुबाय जे थांनाय 17 बोसोराव बिएपआ सोरखार सालायदों आरो बेनि उनावहाय प्रमद बर'नि दैदेननायाव BPPLआ 5 बोसोर सालायबाय बेबाराव नोंथांमोना सोलायनाय लुबैदों ना आगोलनि बा आथिखालाव सोलिबाय थानाय सोरखारनि माने पार्टिखौनो लुबैफिनदों? दा रायजो राजाफ्रा जे प्रथम बार हिसाबै BPFखौनो मोजां मोननानै बिसोरनि थांखि जिबायदि बिसोर उद्दिस'यै रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन बे बुंनाय बादि बिथांमोनहा मावबोदोंमोनबो मावै मावै रायजो राजाफ्रा माखासे जिनिसखौ साबजानाय मोनैयाव बे लासै सरकारखौ एसे सोलायजानो लुबैनायखाय 15 बोसोरनि उनाव नैबे नेक्स्ट 5 बोसोर टार्मसआव गोदान सरकारखौ लुबैदों। दा बे लुबैनायावबो आंनि मिथिनायाव एसे पाब्लिक हिसाबै रायजो राजानि बयनिबो खुगानिफ्राय जों मिथिनो मोन्दों आरोखि बे दानि बर्तमान गभर्नमेन्टआ जिबादि खुगायाव बा राजानि सिगाङाव बुंथिनानै गावसोर दखल खालामनो हादोंमोन गावसोर सिंगल मेजरिटि पावार नङा पार्टिखौ गावसोर खालामजोबनो हायाखैब्लाबो
बिजेपिखौ लाफानानै बिसोर सरकारखौ दादों खिन्थु रायजो राजानि सिगाङाव थांनानै बिथांमोनहा जिबादि गामि गामियाव थांनानै बुंहैदोंमोन जे बिसोर आसा होदोंमोन बा जि प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुतिखौ आखरे आखरे पालन खालामलांगोन होननाय जिनिसखौ बिसोर खालामनो हायाखै जायनि थाखाय ग्रासरुट लेभेलाव रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरोखि दा बे रायजो राजानि दुखु मोननाया गोसोआवनो थाबाय बिथांमोना सादारन रायजो हिसाबै गुवार मबा फोथाराव थांनानै माने बुंनो गावनि दुखुखौ फोरमायनो हाया दा जों जा एसे खोनानानै दा बेखौ जोङो रायजो राजा हिसाबै फोरमायनाय जाबाय आरोखि दा नुनो मोनो जे बिटिसि ओनसोलाव बिपिएफआबो गोख्रोङै माने केम्पेनिं खालामगासिनो इउपिपिएलआबो खालामदों कंग्रेसखौ बे बिथिङाव एसे माने उन जानानै थानाय नुदों आरो गुबुन फारसेथिं बिजेपिखौ नायोब्ला बिजेपिया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामदों आरोहाय माने सिएमआ चिफ मिनिस्टारा गिबि मन्थ्रियानो गावनो फैनानै बिसायख'थिनि केम्पेनिंखौ गोख्रों खालामनायखौ नुनो मोन्दों आरो फैगौ 21 खालारनिफ्राय गोख्रैसिन खालामो बे बिथिङाव नोंथांमोना हाग्रामानि दैदेननाय सरकारखौ नुबाय ओरैहाय प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ नुबाय एबार गोदान शिफ्ट जानायखौ नोंथांमोना हास्थायो नामा दा बे खेथ्रआव आं बेखौनो बुंगोन नोंगौ जोंनि रायजो राजाफ्रा बड'लेण्डखौ सालायनो थाखाय जोंनि दैदेनगिरि हिसाबै सायख'दोंमोन बै समाव हाग्रामा महिलारि सारखौ बेनि उनाव नैबाव दा प्रमद बर'खौ दैदेननाय सालायनायखौ नुबोदों आरो प्रत्येक जेसेबांखिनि जोंनि बड'लेण्ड एकर्ड जानायफोर बे बड'लेण्ड एकर्ड जानायाव बिजेपियानो आखाइ दंजोबोमोन बिएसि जानाय समावबो दङमोन बिटिसि जानायावबो दङमोन बिटिआर जानायावबो दङमोन बेनिफ्राय जों खोनानो मोन्दों जे बिजेपिनियाव मोनसे बाथ्रा जोङो नरेन्द्र मदि जाय नरेन्द्र मदिया दिनै भारतखौनो सारा बिश्वखौनो गुवार थार फोथाराव मिथिहोनाय जादों जोंनि भारतखौ दा बेबायदि हिसाबै जोङो नुदों जे बिजेपिनि जे जाय जोंनि प्रधान मन्त्रि जा भारतनि बे खनथाम एबा थामथि बारनि थाखायबो बे प्रधान मन्त्रि जानो हादों दा बिनि साननाया बिनि सान्थौआ बिराद गुवार दा बेबायदि हिसाबै बिसिनाव जों मोनसे स्ल'गानखौ सोलोंदों साबका साथ साबका बिकास होननाय बयजोंबो थानानै बयबो माने बिकास जानाय एबा जौगानाय बा डेभेलप जानायखौ लुबैदों दा ओंखायनो आं सानदों नरेन्द्र मदिया थांनाय आं खोनानो मोन्दों रायजो राजानिफ्राय बा जोंबो रेडिअ'आवबो टिभिआवबो मोन्दों जे थांनाय बारावबो नरेन्द्र मदिया जोंनि प्लेयारफोरनि बा गेलेग्रा जोंनि बड'लेण्डनिफ्राय मोजां गेलेगिरि दंमोन जेरै हलिचरनमोन दंमोन अन्नापुर्ना नार्जारिमोन दंमोन आरो बेजों लोगोसे गोबांथार गेलेगिरि दंमोन बिथांमोनहा जोंनि बड'लेण्डनि जानानै बड'लेण्डखौ मुंदांखा खालामनायजों लोगोसे भारतखौबो मुंदांखा जानायखौ खालामनो हादों दा बेखौ नरेन्द्र मदिया बाख्नायदों बेबायदि हिसाबै दा नुदों जोंनि भारतआव बे बड'लेण्डआबो बिराद गोदोसोनाय बेखौ बोरैबा जों आरो गोजौसिमाव जों लाबोनो हायो बेखौ सिन्था खालामनानै निस्सय हेमन्त बिश्व शर्माखौ बुंदों जानो हागौ नरेन्द्र मदि सारा जायनि थाखाय बिथाङा बिटिसिआव फैनानै जोङो बेयाव बयजोंबो थानानै बयनिबो जोङो जौगानायखौ लाबोनो हायो जोंनि बर'फोरनि थाखायबो गुबुन जेसेबांखिनि हारि माहारिफोर दङ बिसिनि जौगानायखौबो बिथाङा समानै बयबो जौगानानै सान्थि भाबै जोंनि बे बड'लेण्डआव थानो हायो आरो जोंनि जे बर'नि बा जोंनि बड'लेण्डआव थानाय साफ्रोमबो सुबुंनि साननाय बड'लेण्डनि गेरेमसा जानाय जि सिमां बेखौ माने जाफुंसार होनो हागोन होननानै निस्सय बेयो एखेबारे गामि फैनानै नायफैनानै दानि बयनिबो डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो जुदि बिजेपि सरकारा बेयाव हाबनानै खामानि मावोब्ला निस्सय जोङो बयखौबो मोजां मेगनजों नायगोन आरो जोङो बेखौनो नुदों रायजो राजाफ्रा बुंदों दा दिनैहाय इउपिपिएल बा बिपिएफआ बिसोर केम्पेइन खालामदों बिसोरबो गावसोरखौ मोजां बिसोरबो गावसोरखौ मोजां दा जोङो बेयाव नुनो मोन्दों बेखौबो जों रायजो राजाफ्रा सापर्ट खालामबाय दे जोङो एबार जायखौ बिथांमोनहाबो जिखियाव थाया मानो बिसोरो बिजेपिखौनो लानानै सापर्ट लानानै बिसोर मावदों दे जों एबार पाब्लिकफ्रा जोङो बयबो बेखौबो सापर्ट खालामबाय जों एबार दे बिजेपिखौनो जोङो सापर्ट खालामसै नामा होननानै बहुद रायजो राजाफ्रा साननाय फैदों आरोखि दा बेयाव सापर्ट खालामनानै जोङो बिथांमोननिफ्राय जिबादि नरेन्द्र मदिनि साननायखौ बिथांमोनहा जोंनो मावफुंनानै होगोन नामा बिथांमोनजों जिबादि मोजां गोसो साननानै सान्थौजों साननानै बिसोर जोंनि बड'लेण्डआव जिबादि मावदों निस्सय बिसोरखौ जोङो
नरेन्द्र मदिजों जोङो ज' थानानै जों मावनोसै होनोबा निस्सय माने बे सरकारा आरो साबसिन जौगानायसिन आरो जोंनि बड'लेण्डनि जेसेबांखिनि जौगानाय लाबोनांगौ दंबायो आद्रा दंबायो दा जोङो बे बिटिआरआव जेसेबांखिनि एकर्डफोर दंमोन बे एकर्डफ्राबो दिनैसिम मोनफुंजोबनो हायाखै निस्सय बेफोरखौबो होफुंजोबगोन होननानै आसा खालामदों आरो रायजो राजाया दा नुनो मोनो जे बिपिएफआ फैयोब्ला हाग्रामा महिलारिया चिफ जागोन इउपिपिएल फैयोब्ला प्रमद बर'आ दा बिटिसि बिसायख'थियाथ' फैगौ दा बनरगाव बियाब हिसाबै नोंथांमोनहा रायजो राजा हिसाबै सोरखौ हास्थायो आङो सासे पाब्लिक जानानै दा जोंनि बे बनरगाव समस्थियाव जोंनि बिपिएफनिफ्रायबो दं इउपिपिएलनिफ्रायबो दं बिजेपिनिफ्रायबो दङ साफ्रोमबो बयबो गावबागाव थांखिखौ बुंफुरनायखौ जोङो नुनो मोन्दों दा पाब्लिक हक बा आंबो सासे पाब्लिक हिसाबै जोंनि माखासे पाब्लिकफोरजों थानाय पाब्लिकनि रिलेसन पाब्लिकनि गांनाय उखैनाय पाब्लिकनि सुख दुखआव थानाय माखासे सोमोन्दो थानाय पाब्लिकफोरजों थानाय हिसाबै पाब्लिकफोरनिफ्राय जोङो आं नुदों आरोखि पाब्लिकफोरनि सापर्टखौ जे जोंनि बर्तमान दानि बिजेपिनि जोंनि बनरगाव ओनसोलनि बिजेपिनि जाय सासे बिजाथि हिसाबै बिथाङा बिदों बिजेपिनिफ्राय जोंना राजिब कुमार ब्रह्मआ बिथांखौ रायजो राजाफ्रा हास्थायदों बिजेपिनिफ्रायनो बिथांखौ होनांगौ होननानै दा बिथांनि माखासे बिनि मावनाय दांनाय बै समाव 2019आवबो जेब्ला कर'ना जादोंमोन बे कर'ना जानाय समावबो गावनि गासिबो समस्थियाव बिथाङा गावनिफ्राय जेसेबांखिनि हायो बिथाङा रायजो राजानो बै गांनाय उखैनाय समाव सुख दुखनि गेजेराव फैनानै गोबांथार बिसिनि जानाय लोंनायखौ होफैदोंमोन दा बेनाव ओरैबायदि नुदों जों केन्डिडेटफोरनि गेजेराव सासे पाब्लिकफोरजों मोजां मोनजानाय आखु बेहा दं पाब्लिकफोरनि गेजेराव मावहैनाय सुख दुखआव बे हेफाजाब होनाय सोरनिबा हाबा हक सोरनिबा सारादु हक सोरनिबा लोमजानाय साजानायाव बिथाङा गोबांथार सहाय खालामो दा बेबायदि हिसाबै बेखौ जिखि पार्टियावनो थाया मानो बिथांनि बेबायदि अननाय अनफावरि गोसो थानाय मानसि हिसाबै बेखौ बिथाङा जिखि पार्टियावनो थाया मानो जों बिथांजों सापर्ट खालामगोन होननानै बुंनाय दं दा बिथाङा एबार बिजेपियाव गेलेनो नागिरदों आं सानदों बिथांखौ रायजो राजाफ्रा निस्सय मोजां मोनग्रा हिसाबै बिजेपियावनो बिथांखौ देरहासार खालामहरगोन बेखौ आं मिजिंथिदों आरोखि बिटिसि নির্বাচন বছর ছাপিয়ে আহিছে এবার কেনেকুৱা চৰকাৰ বিচাৰি আপুনি মোৰ মতেৰে মই ভাবোঁ আৰু কি এইবাৰ আমাৰ বিটিআৰত বিজেপি চৰকাৰ অহাটো মই বিৰাট আশা কৰিছোঁ কাৰণ যিবিলাক চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা অহা বস্তুবিলাক ডাইৰেক্ট চেণ্ট্ৰেল আৰু ষ্টেটৰ পৰা আৰু বিটিআৰত এইবিলাক ইনডাইৰেক্ট হৈ আছে যদি ইয়াত বিজেপি চৰকাৰ হয় এইটো মই আশা কৰিছোঁ আমাৰ যিবিলাক পাবলগীয়া জনসাধাৰণে এইবিলাক যাতে ডাইৰেক্টভাৱে নিজৰ বেনিফিচিয়াৰীৰ হাতত হয় এইটোৱে মই চিন্তা কৰিছোঁ গতিকে এই আমাৰ সমষ্টিত বনৰগাঁও সমষ্টিত আমাৰ সন্মাননীয় ৰাজীৱ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক মোৰ মতে মই তেওঁকে মই চিন্তা কৰিছোঁ আৰু তেওঁকে ভোট দি পেলাই আৰু নিশ্চয় তেওঁ জিকিব এইখিনি মানে মোৰ বিশ্বাস আছে কাৰণ বহুত মানুহৰ আগত তেওঁ বিৰাট হেল্প কৰিছে বেমাৰ আজাৰ হওক বিভিন্ন সমস্যা হওক তেওঁ নিজে উপস্থিত হৈ কিবা নহয় কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিয়ে এলায়েন্সতো এতিয়াও বিজেপি আছে চৰকাৰত বিটিচি এলায়েন্সতো আমি চৰকাৰ দেখিছোঁ আৰু তেওঁলোকে মই বিপিএফতে আছোঁ একবাৰ মই আগতে পিচিডিআৰ কৰিছিলোঁ তাৰপিছত বিভিন্ন সমস্যাৰ কাৰণে আৰু আপোনাৰ কিবা বিপিএফৰ তাত গৈছিলোঁ আমি দেখিছোঁ তেওঁলোকে মানে লোৱাৰ সময়ত বা কিবা লোৱাৰ সময়ত বা গামোচা পিন্ধাটো ইজিলি পিন্ধায় কিন্তু পিছত যেতিয়া তেতিয়া সোমোৱাৰ পিছত আৰু কোনো মানে খা খবৰ নলয় যেনেকৈ আমাৰ ৰাজীৱ ছাৰ আছে তেওঁ বিপিএফতো আগতে আছিল তেওঁ তেতিয়াও মানে জনসাধাৰণ মানুহৰ কাৰণে বিৰাট কাম কৰিছে আমাৰ খালাচী য'ত ঔগুৰি তাতে তেওঁ ইলেকশ্যনৰ জিকা হাৰা বেলেগ কথা তেওঁ নিজে কুঁৱা খান্দিছে কল বনাই দিছে আৰু মানুহৰ কাৰণে পানীৰ ব্যৱস্থা কৰি দিছে আৰু দুখ সুখত তেওঁ নিজে গৈছে আৰু কিছুমান বিয়া বাৰু নিজেই কৰাই দিছে তেওঁ গৰীবৰ ঘৰৰ
এই কাৰণে মই ইয়াত এইবাৰ মোৰ বোধেৰে আৰু বেলেগ সমষ্টি কি হয় নাজানো মোৰ সমষ্টিত বনৰগাঁও যিটো 9 নং বনৰগাঁও সমষ্টি আছে তাৰ ৰাজীৱ ছাৰে খাটাং জিকিব এইটো মই মানে ধাৰণা কাৰণ জনসাধাৰণ তেওঁক ভাল পায় এবার কি নতুন চিফ হওয়াটো বিচাৰিছে নেকি নতুন চিফ হোৱাটো মানে বিজেপি চৰকাৰ আহিলে নতুন চিফ হোৱাটো মই মাননীয় ষ্টেট গভৰ্ণমেণ্টত আছে স্পীকাৰ হিচাপে বিশ্বজিৎ দৈমাৰী তেওঁ আহি পেলাই ইয়াত যদি কৰে বিভিন্ন বড়োৰ লগতে আৰু বিভিন্ন জাতি গোষ্ঠীক উন্নতি হ'ব